भेरगावनि खाग्राबारियाव बड'लेण्ड रेनबो जांख्रिथाय मिशननि जोहै रिक्सा आरो सलार राननाय हाबाफारि। बर' सोमावसारनाय मुंख्लं जानाय नखरफोरनो गुबैयै गोरिब नखरफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ होनो थाखाय दिनै अदालगुरिनि खाग्राबारियाव गं 12 ई-रिक्सा आरो गोबां जौ सलार राननानै होनाय हाबाफारिखौ जाफुंसारै मावफुंनाय जायो। बड'लेण्ड रेनबो जांख्रिथाय मिशननि ब्रान्ड एम्बासादर नयन नीलम बरुवा असमिया आरो बर' रावाव मोनसे बिमुं मेथाइ बेखेवदोंमोन। NGO-टिनि सोद्रोमा नेहाथारि PK हाजरिकाया प्रफुल्ल बर'जों खुंजानाय राननाय हाबाफारियाव बरायनाय बिबुंथि होयो। खाग्राबारिनि मुंख्लं सुजित नार्जारी पाब्लिक अडिट'रियामाव BTR-नि मोनसे बड'फा रेनबो जांख्रिथाय मिशनआ दिनै भेरगाव महकुमानि सिङाव थानाय 32 नं भेरगाव परिषद बियाबनि गं 108 मुंख्लं नखरफोरखौ मान बावदों आरो गं 12 जोबोद गोरिब नखरफोरनो रिक्सा आरो सलार आगजुफोर राननानै होयो। रायखांनो गोनांदि गासै 108 मुंख्लंफोरनि नखरफोरखौ मान बावनाय जादों। बड'फा रेनबो जांख्रिथाय मिशननि मुलाम्फा होग्राफोरनि गेजेराव सासे PK हाजरिका आरो शिव आगरवाला बे हाबाफारियाव बाहागो लायो। बाखि गासैनोबो हम सलार होनाय जादों। बे जोंनि मुंख्लंफोरखौ सिबिनाय आरो मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरखौ अनसायनायनि बे मोनसे नेरसोन होननानै जों बुंनांगोन। आङो सानगोन बिथांमोननो बेखिनि बेबस्था होनाय बिथांमोना रांखान्थि फारसे एसे खामायनो हानाय बेबस्थाखौ मोनो। मानो होनना बुङोब्ला गोबां मुंख्लं नखर दङ जाय मुंख्लं नखरा दिनै रांखान्थि थासारिया मोजां नङा। बिथांमोना इनकाम खालामग्रा मानसि गैया, बिथांमोना खामायग्रा मानसि गैया। दा बेखायनो बेटारि रिक्साखौ होनाय लोगो लोगो बिथांमोना निस्सय भारा होनानै बा गाव सालायनानै सानफ्रोमबो एसे एसे इनकाम खालामनो हानायनि राहाखौ मोनो आं सानो। भेरगाव समस्थियाव बेसेबांसो दङ? 32 नं भेरगाव समस्ति जानायनि उनाव बेवहाय जोङो 108 दिनैसिम दासिम मोनदों। जोङो सासे सानै हयथ' लिस्टआव थाबावनोबो हायो। दा जायखिजाया जोङो दा दिनैनि थारिखआव जों 108 एबसु NDP आरो BSD बिथांमोनखौ जों खावलायनानै बिथांमोननो 12 जन नखरनो बेटारि रिक्सा आरो बाखिनो हम सलार लोगोसे गांफा गांफा मान बिलाइ आंनिफ्राय गथायनाय जादों। दिनै जों खोनानो मोन्दों जे इलेक्सन सफैनायखायसो बेफोर बुस्थुखौ रानदों होननानै बुंदों। बेनि सायाव थांनाय 20 बोसोराव रावबो मावाखै। बड'लेण्ड सोमावसारनायनि उनाव BSC जाबाय, बेनि उनाव BTAD सुक्ति, बेनि उनाव BTR सुक्ति। बे ओनसोलाव गोबां MLA, गोबां MCLA, गोबां MP। इलेक्सनाथ' गाबोन थांगोन, गाबोन फैगोन, गाबोन थांगोन। खिन्थु बिदिनो इलेक्सन बारलांबाय, सरकार बारलांबाय, बेखौथ' रावबो मावाखिसै। दा बेखायनो इलेक्सना दिनै जादोंबाबो गाबोन जादों। दिनैथ' जोङो मुंख्लं नखरनो बे मुवा बेसादखौ हरबायना, बे इलेक्सननि टारगेट नङा। मुंख्लंखौ लानानै जोंनि राजनिति खालामनायनि खोथा जों माब्लाबाबो सानाखै। दिनै मुंख्लंफोरखौ सनमान होनायासो गिदिर बाथ्रा। दिनै बै मुंख्लंफोरजों समब्रा समब्रि आन्दलन खालामग्रा मानसियानो हयथ' बे मुंख्लंफोरखौ खबर लानो, खौरां लानो, मुंख्लं नखरखौ खौरां लानो हयथ' सम मोनाखै। खिन्थु जों दिनै अरायसम मुंख्लं बिथांमोनखौ जोङो सिबिनांगोन, बिथांमोनखौ गोसोखांनांगोन। बिथांमोना जाय थांखिनि थाखाय मुंख्लं जालांबाय, बे थांखिखौ जों अरायसम गोसोआव लानानै जों हारिनि थाखाय खामानि मावनांगोन। आं बिनि थाखायसो बिथां मुंख्लं नखरनो बेखिनि बेब'स्थाखौ खालामनांगोन। थेंक इउ।